आरो बेखिनि बरायहरनाय थाबाय दिनैहाय आं थांनो नागिरदों सेंग्रा सिख्लाफोरजों बैसागु मोसानो थ' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ नायनो गोसोब्ला नोंथांजों लोगोफोर आं सेंग्रा सिख्लाफोरजों मोसानायाव माने मोसानायखौ जिखिनि भिडिअ खोन्थालांसै आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय। जों दा थांगासिनो लाइब्रेरियावहाय जमा जानो जोंनि लाइननि खिनिखौबो थांनो होनाय लाइब्रेरियाव गासैबो जमा जानानैसो मोसासिगोन आरो माबा फट'क रखम थादे